खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलखौ नायगिरि रायजो राजा नोंथांमोन दिनै खेबसेबाव नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय जोंनि स्टुडिअ'आव दिनै जोङो आलासि महरै जों हांख्रायनानै लाबोदों मिस्टार राजु नार्जारी सार आरो बिथांखौ जों गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय आरो जों बिथांखौ सिगांग्रो आर'नाइजों बरायग्रोनो सानबाय स' सिगांग्रो आर'नाइजों बिथांखौ बरायनानै जोङो स्टुडिअ'आवहाय खेबसेबाव फिन जों बरायनाय थाबाय थेंक इउ सार फैनायनि थाखाय दसे सम नोंथांनि भेलुखौ समायखौ बेयाव होनायनि थाखाय जों सारजों गोबां खोथा जोङो मोनथिनो मोनगोन जों सिगांग्रो सारजों बे सारनि अफिसाव जों थांनानै इन्टारभिउ लाहैदोंमोन दिनै सारा जोंनि स्टुडिअ'आव फैदों बाट बिथाङा जोंखौबो एसे समाय होनायनि थाखाय आं बेखौ गोसो गोरबोजों खेबसेबाव आं माने धन्यबाद जासिबाय थेंक इउ जासिबाय गोजोननाय थायो सार नोंथांनिफ्राय गोबां रायजो राजाफ्रा मोनथिनो लुबैगोन दायो नोंथाङा माबोरै दं ओरैनोथ' सारा केम्पेनिंआव खारदिंगासिनो दं मेंनाय गैयै स' बेखौ मोनथिनो लुबैगोन सारनिफ्राय हालोदा माबोरै ओरैनोथ' बिदि लोमजानाय साजानाय गैया खिन्थु दा इलेक्सन टाइम गोबां बिबान होदों दोलोनिफ्राय गतिके बेखौ लानानैनो गोबां खारदिंनो गोनां जायो बेनिफ्राय उन्दुनाया खम सानफ्रामबो दा 3 घन्टा 4 घन्टा बेबायदिल' उन्दुनो मोनो आरो गोबाव सम केम्पेन जाबाय 8 मासानो जाबाय औ बिराद गोबाव जाबाय बेनि थाखायनो बिराद माने मेंनायथ' मोनबाय खिन्थु जिहेतु 10 तारिखाव जोबनानै थांसिगोन बेनि उनाव जों थोजासे उन्दुनो मोनसिगोन 12 तारिखाव रिजाल्ट औ ओरैनोथ' 5 तारिखाव केम्पेनिंआ बन्द होदों नामा उदालगुरि आरो चिराङा 5 तारिखाव बन्द आरो क'क्राझार आरो बाक्सा आरो उदालगुरिया 5 तारिखाव बन्द चिरां आरो क'क्राझारा 7 तारिखाव बन्द आच्छा 7 तारिख केम्पेनिंआ आरोना 5ता बेलासिनि ओमफ्राय साराथ' क'क्राझार आरो चिरांनि बेयाव दंना ना फुरा आङो गासिबो बिटिसि आवनो थांदों बांसिनै आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बांसिन खालामदों चिराङावबो थांदों खिन्थु बांसिनै आं क'क्राझारावनो थादों आरो सेन्ट्रेल कमिटिनि खामानिखौ मावनो गोनां जादों जेसेबां जायो जोंनि हेड क्वार्टाराव थानानैनो खामानि मावनो गोनां जादों अके सार थेंक इउ फिननाय होनायनि थाखाय आरो आं बेखौ बुंगोन जे अल द बेस्ट नोंथांमोननि इलेक्सननि थाखाय रायजो राजाफ्रा आसा खालामो नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन नोंथांमोना जुदि मोजाङै दैदेनलाङोब्ला 30 नभेम्बरावहाय मोनसे घटना जादों क'क्राझार सिम्बोरगावहाय 6 जन सुबुंखौ हमनो हादों बेवहाय पुलिसफ्रा हमदों होनना बुंदों बिथांमोनखौ बिपिएफ हान्जानि बुंदों नोंथाङा मा सानो बिनि सायाव बियो नंगौ जोंनि दोलोनि सोद्रोमाफोरखौहाय बिपिएफ हान्जानि माखासे दुथांफोरा गाग्लोबदों देहायारि गाग्लोबदों बिथांमोना जखमबो जादों जखम जानायनि उनाव जोंहा गुबुन मोनसे लामा गैया जों आयेननि मदद लानो गोनां जायो आयेननि मदद लाबाय लानायनि उनावहाय जायफोर दुथांफोरा गाग्लोबदों बिथांमोनखौहाय पुलिसा हमबायबो बेनि थाखाय जों पुलिस बिफानखौ जोबोद माने गोजोननाय जासिहरो नाथाय बेनो जारिमिना जे 2005 मायथाइनिफ्राय बिटिसि इलेक्सनाव जेब्लायबो बिपिएफ हान्जाया दावराव दावसि खालामबोदों सिगि सग' खालामबोदों बुदों आरो नोंथांमोना मिथियो जे आगोलनि इलेक्सनफ्राव गोबां जोंनि दोलोफ्रा जिउबो खोमानो गोनां जाबाय जों लिरनानै दोननायाव डकुमेन्ट खालामनायाव गासै 158 जोंनि बै समाव बिपिपिएफमोन बै बिपिपिएफनि जे जोंनि मावथि लोगोफोर बिथांमोना जिउ खोमानो गोनां जादों गतिके एबारबो बिथांमोना खालामनो नाजादों खिन्थु एबार पुलिस एडमिनिस्ट्रेसना एसे स्ट्रं बिथांमोना प्रम्प्ट एक्सन लादों थाब एक्सन लादों बेनि थाखाय जों पुलिस बिफाननिसिम जोंनि धन्यबादखौ जासिहरो आच्छा स' ओमफ्राय आरो नोंथांमोना नुदों नोंथांमोननि पार्टिनि माखासे इउपिपिएलनि माखासे सेन्टार बे फिसा सेन्टार नोंथांमोना बानायना दोनदों बेफोरखौबो थांनानै सिफाय हैदों मादों होननानै बुंदों स' नोंथांमोना उल्था एक्सन मानो लाफिनो जेनेबा बिसिनि जायफोर खालामदों बिसोरखौ मिथिदोंब्ला नोंथांमोनाबो बिसिनिखौ सिफायहैनो हायो स' नोंथांमोना मानो बेखौ खालामाखै बियो मोनसे गणतन्त्र हादर आरो गणतन्त्रआवहाय बिसायख'थिनि गेजेरजोंसो माने राजाखौ सायख'यो खुंग्राफोरखौ सायख'यो गतिके बियो बेबायदि एथ' इमसनेल जालायनांगौ गैया फैगोन 5 बोसोरनि थाखाय जोंखौ जाय खुंगोन बेखौ सायख'नांगौ रायजो राजाफ्रा मोजां मानसिखौ सायख'नांगौ बेयाव बेबायदि बुलाय सोलाय खालामलायनायनि खुनु जायगा गैया हमना लानांगौ जोङो बियो डेम'क्रेसिनि मोनसे फेस्टिभेल इलेक्सना फेस्टिभेलखौ जों सेलेब्रेट खालामो जेरै रंजा बाजा माने मानियो जोंनि मोनसे रंजाथाइ बायदिसो जों बेखौ फालिनांगौ नाथाय माखासे मानसिया पलिटिक्सखौ प्रफेसन हिसाबै लादों बिथांमोना सानदों जे जों जेनोबा एबारथ' जों थांनानै थानाया जोंना जोबलांसिगोन बेबायदि सानदों नाथाय बेबायदि साननो नाङा गणतन्त्रआव मोननै रोखोम मोनसे सिस्टेम दङ बे जाहैबाय मोनसे खुंथाइ हान्जा गुबुन मोनसे जाहैबाय हेंथा होग्रा हान्जा माने रुलिं पार्टि आरो अपोजिसन पार्टि
अपोजिशन पार्टी थायाब्लानो डेम'क्रेसि जाया डेम'क्रेसि जाया जों थांनाय 15 बोसोर बिटिसि आवहाय इपिपिएल आ अपोजिशन जाबाय अपोजिशन पार्टियाव थाबाय जों मालाबाबो फ्रास्ट्रेसनाव भुगियाखै दिनै बिपिएफ हान्जाया मानो फ्रास्ट्रेसनाव भुगिदों जे जेनब्ला जोंहा गैथारला गतिके जों बुलाय सोलाय खालामनानैबाबो जोंनि अफिसखौ सावलागासिनो दं सिफायलागासिनो दं बेखौ नुनो मोनदों थांनानै पस्टारखौ बिसिदों जोंनि पार्टी प्रेसिडेन्टनि मोखाङाव गोबोरखि फुनदों पस्टाराव केन्डिडेटफोरनि मोखांफ्राव माने हांगार फुनदों बेफोर जिनिसा थिग नङा बियो मोनसे बिथांमोननि माने जेननोसैखाय माने एसे फ्रास्ट्रेसन जानायखौसो बे दिन्थियो बिथांमोना एथ' माबा खालामनो नाङा इलेक्शना जोबखांबानो जों समाजाव ज' थाफिननांगौ इलेक्शनानो गासिबो दंजोबा इलेक्शना 10 तारिखआव जोबनानै थांगोन जों 11 तारिखनिफ्रायनो बिदा फंबाय माने बाय बाहागि खुरमा जोङो ग्रें ग्रें रायजो जालायफिननांगौ गतिके बेखौ लानानै इसिबां बुलाय सोलाय खालामलायनांगौ रागा जोंलायनांगौ होननाय जिनिस जेबो गैया आं खावलायनोसो लुबैदों बिथांमोनखौ बेबायदि खामानिखौ जाहाथे बन्द' खालामो आरो बेबायदि खालामनानै बिथांमोनखौ रायजोफ्रा रासिन गाज्रिसो मोनगासिनो बिथांमोना सानदों खुब मोजां खामानि मावदों खिन्थु जों रायजोफ्रा गाज्रि मोनजोब्बाय रागा जोंजोब्बाय बेबायदि माने अफिस सिफायहैनाय पस्टार बोखारनाय बेफोरखि मोनसे खामानि नामा नोंहा मा एजेन्डा दं बेखौ लानानै रायजोनाव हाब रायजोआ मोजां मोनबा नोंनो भट होगोन रायजोआ मोजां मोनाबालाय बोरै भट होनो आरो नोंथांमोना जे बे बिराद मोजां खामानि मावदों नोंथांमोना बेखौ मोनसे रिभेन्स सिस्टेमै बाहायाखै आरोना जेनेबा बे सिस्टेम गैया थेंक इउ सार माने रिप्लाइ होनायनि थाखाय स' सार दायो बिटिसि आवहाय बा बिटिआर खौनो होनना बुंबाय दा ओरैनो दा 27 जानुवारियावहाय एकर्ड जाबाय नालाय दाख्लैबावैसो टाइटेल मोनफिनबाय जोंनि बे बिटिसिआ स' आं बिटिसि बिटिआर बेखौनो एखेयैनो बुंबाय जे 3000 crore लाइबिलिटिस दं होननानै बुंदों स' बे लाइबिलिटिसखौ सुख'नांगौ नोंथांमोना बानायफिननांगौ बेयाव जेब्ला गोदान सरकार जागोन साप'ज हमना ला नोंथांमोना गोदान सरकार जाहैबाय अब्ला नोंथांमोना बेखौ माबोरैहाय सल्भ खालामनो सानदों बे मोनसे गिलिर बिबान जागोन जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे रेसपन्सिबिलिटि बियो जायफोर हमना लादो कन्ट्रेक्टरफ्रा सिबायफ्रा खामानि मावबाय खिन्थु फैसा मोनाखिसै सोरबा साप्लायारा साप्लाय होबाय खिन्थु फैसा मोनाखिसै दा बेबायदिनो गोबां बेबायदिनो फैसा मोननांगौ लाइबिलिटिस दं होननानै जों मिथिदों 3000 बे गोबां गिदिर मोनसे बिबान जागोन खिन्थु जोङो सरकार दायोब्ला बे लाइबिलिटिसफोरखौ मोनफ्रोमखौबो मोजाङै नायनानै जायफ्रा जेनुइन लाइबिलिटिस बे जेनुइन लाइबिलिटिसफोरखौ जों थाबैनो सुख'जोबनो थाखाय बेबस्था खालामगोन आरो बावहाय जों जे हागोन जोङो स्टेट गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जे माने फान्डिं जों मोनगोन बेजोंनो जोङो बोसोरसेयाव हायाबाबो बोसोरनै बोसोरथामनि गेजेराव बे लाइबिलिटिसफोरखौ फोजोबनानै बेखौ सारप्लास बा बिटिआर आवहाय सारप्लास मोनसे बाजेट माने नांगौनि बांसिन बाजेट खालामनो थाखाय नाजागोन होननानै जोंहा मोनसे इन्टारनेल पलिसि दंखायो नोंथांमोना जोंनि मेनिफेस्ट'आवबो नुगोन मोनसे रेभिनिउ पलिसि लाबोगोन बे रेभिनिउ पलिसिनि गेजेरजों रेभिनिउ जेनेरेसननि जों खामानि मावगोन ओमफ्राय बिनि गेजेराव माखासे सुबुंफोरखौ जायफोर लाइबिलिटिस कन्ट्रेक्टर जाना दं जायफोर इनभेस्ट खालामदों बे खामानि मावनायावहाय बैसोरखौ सिगिनानै दोनदों बायदि खोनादों आं माने जे नोंथांमोना जोंनो भट होआब्ला बै फैसाखौ नोंथांमोना मोनखानायबो नङा बेखौ मा बेथ' कन्ट्रेक्टरबाथ' आरो बाहाय जाम्बा मानसि नङा बा जाम्बि मानसि नङा सरकारावनो फैलाबा माजों होगोन बेबायदि दिनैनि सिनारिखौथ' नोंथांमोना नुबाय रायजोफोरनि लोब लोब ओंखारनायखौ बिपिएफ हान्जाजों रायजो राजाया गैला साफा सानै गावसिनि वार्कारफोर दङ बिदि होननानै बेवहाय रायजोफ्रा गैला नोंथांमोना क'क्राझार टाउनाव नायदो अफिसफ्राव दिनै गोदो जेरैबायदि बिपिएफनि अफिसफ्राव जाकजमक जायोमोन दिनै एकदम साइदाब्राब मानसिखौनो मोननो थाङा गतिके माने बिथांमोना बोरैबा माने खोमसि दरसि बेबायदि अबस्था जानानै दं जायनि थाखाय बिथांमोना रागा जोंलानानै बे अफिसखौ फायलाबायनो स' दायो बिटिआर एकर्डआथ' एक्सटेनसननि बा एरिया एक्सटेन्डनि खोथा दं नङा होमबा बेवहाय स' आं बेवहाय माने जिखिनि एकर्डआव मोन्दों प्रजेक्टफोर बेखौ गासिबो मोनब्रै डिस्ट्रिक्ट जाय गोजाम डिस्ट्रिक्ट जिल्लायाव राननानै लाबाय जेनेबा अबेबा सिआइटिआनो माने सरि सेन्ट्रेल इउनिभारसिटि जेरै हमना ला इउएन ब्रह्म जोंहा फादार अफ बड' होननानै बुङो आरो अबेबा मेडिकेल कलेज अबेबा केम्पास गासिबो अबेबा एनआइटि स' बेफोरखौ राननानै लाजोबबाय आरो ना नङा होमबा मोनफ्रोमबो ओरै मोनसे प्लेस खालामनानै होखाबाय बेवहाय स्टुडिअ'आ जागोन माने एस्टाब्लिश जाथारगोन बेवहाय नङा होमबा स' दा एरिया एक्सटेन्ड जायोब्ला स' बैफोर जायफोर इनक्लुड जागोन जेरै हमना ला सनितपुर आरो बिसना बे मोनसे गुवारखा एरिया नङा होमबा सापस हमना ला स' बिथिंजायनि थाखाय डेभेलपमेन्ट जेब्ला नोंथांमोना बेयाव सरकार दागोन अब्ला बिथांमोननि थाखाय मा सानदों नोंथांमोना माने बिटिआर सुक्तियाव माखासे जे जोङो पेकेज मोन्दों डेभेलपमेन्टेल पेकेज बा इडुकेसनेल इनस्टिटिउसन्सफोर मोन्दों फसंथानफोर मोन्दों माखासेखौ जोङो जेराव गायसनगोन बेनि जायगाखौ मख'खाबाय माखासेया जायगा मख'यै दं बै जायगा मख'यैफोरखौ जोङो नायै नायै रानना हरगोन आरो बे स्पेसियेलि
बिश्वनाथ आरो सनितपुर थारमाने बिश्वनाथ सनितपुरथ' थानाय नंला हलंगि आरो मैनस्रि होननाय मोननै डिस्ट्रिक्ट जागोन 1142टा गासै 1142 गामिफोर गोदान हाबगोन ट्राइबेल गामिफोर आरो दा दिनैनि लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिमुलुगुरिसिम बर्डारा थांगोन बे जिनिसा एकदम एग्रिमेन्ट जाखानाय आसाम सरकार सारमोना ओमफ्राय बैखौ माबोरै खालामनो सानदों माबोरै सल्भ खालामनो सानदों नोंथांमोना जे मोनसे इयावहाय मोनसे बागान दङ बिश्वनाथ सारिआलिनि खाथियाव बे एरियायावहाय गुबुन जाथि दङ बाट बेफोरबायदि जाथिया जुदि बिटिआर इनक्लुड जायाबा गफुरथिंजायनि जागोन बेनि थाखाय जों मेकानिजम खालामखाजोब्बाय नोंथांमोना नुदों दिनै सान्थाल स्टुडेन्ट इउनियन बा आदिबासि स्टुडेन्टस एस'सिएसन बा कुरुक स्टुडेन्टस इउनियन बेफोरजों जोङो बिराद मोजाङै गोरोबनानै एबारनि इलेक्सना खालि माने इलेक्सनल' नङा गासिबो गोरोबलायनायनि मोनसे प्रसेस बेबो जानानै फैदों जोबोद मोजां मोनदों आं थांनाय 20 बोसोर आं बेयाव ससियेल वार्क खालामदों बे ओनसोलफ्राव खालि हारि माहारिनि गेजेराव बुलायनाय सोलायनाय दाङाबाजि जादों खिन्थु एबार इलेक्सनाव नुबाय ओरैबायदि अनलायनाय ओरैबायदि गोरोबलायनाय हारि माहारिनि मोनफ्रोमबो हारि माहारिनि दैदेनगिरिफ्रा ज' ओंखारदों बाव माने जे मोनसे अबर' होनाय जिनिस दंमोन बे जिनिसानो नैबे इलेक्सनजों जोबनानै थांबाय येस नुनो मोनदों नोंथांमोना बेखौ माने बयनिबो समान मोनथाय बिबान होनानै खामानिखौ मावलांदों गोबां गोजोननाय मोनदों थेंक इउ सो माच इउपिपिएल हान्जाखौ आरो लोगोसे आं बेखौबो मिथिनो लुबैदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि बिटिसि आवहाय ओरैनोथ' फैबाय थाखायो बाट एबारनि खेबाव खेबसेनो बिराद माने बारहुंखा सिस्टेम बायदि बिथाङा फैदों माने बिथाङाबो राज खालामनो लुबैदों बे बिजेपि हान्जाखौ लानानै नैबे बिटिआर आवहाय नङा होमबा स' बिथाङा दायो मोनसे वाट्सएप नाम्बारबो होलायलायथारदों रायजो राजाफोरनि थाखाय बे वाट्सएप नाम्बार होनाया नोंथाङा मा सानो बिथाङा जास्ट माने बिजनेस सिस्टेमै जेनेबा हमना ला रायजो राजाफ्रा फोथायथों जोंनो बिजेपिनो भट होथों बे मोनसे रायजो राजाफ्रा बेफोरबायदि बुंदों आरो नोंथाङा मा सानो बिनि सायावहाय बियो मोनसे सुबुं दारा हादोराव बा मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव गणतन्त्र हादोराव मोनफ्रोमबो दोलोहानो बिजाथि फसंनो मोन्थाय दङ मोनफ्रोमबो दोलोहानो गावनि बिजाथिनि थाखाय केम्पेइन खालामनायनि राइट दङ आरो मोनफ्रोमबो दोलो जाय रायजो राजाफोरनि भट मोनगोन बिथांमोनानो खुंथायाव फैगोन बेवहाय रावखौबो हमथानो हाया कंग्रेस होन एजिपि होन बिजेपि होन बिपिएफ होन इउपिपिएल होन रावखौबो बादा होनो मोना होबथानोबो मोना गाव मा मावगोन बेखौ रायजोनि सिगाङाव एजेन्डाखौ लाखिनांगौ आरो रायजोआ बेखौ नायनानै बाट बिथाङा मिथिखायो दायो स्ट्रं जालांगासिनो दं होननानै इउपिपिएल पार्टिखौ नुखादों बिथाङा अब्ला बिथाङा हाबनानै दायो नोंथांमोना जेब्ला इउपिपिएल पार्टिया देरहागोन अब्ला नोंथांमोना सोरजों एलायन्स जाहैगोन जोंहा एलायन्स जानांगौनि बेबायदि माबा फैनाय नङा डाइरेक्टलि खेबसेनो एबारहाय 21थाल' नांगौ दा दिनैनि जोंहा जिखुनु इन्डिपेन्डेन्ट सार्भेनि गेजेरजों 30टा जे एसटि सिट दं 30टा एसटि सिटआव जों 27आव 27टायावनो जों लिड लानानै दङ बिराद गोजौयै लिड लानानै दङ मोनथामावहाय गुबुन हान्जाफ्रा लिड लानानै दङ आरो जेब्ला एसटि नङै 10टा दं एसटि नङैनि 10टायावहाय जों मोनबायावनो लिड लानानै दं होमबा 27टा आरो मोनबा 32आव लिड लानानै दं आरो बे मोनदाइनावबो जोङो बिराद गोख्रोङै टक्कर होगासिनो दङ बिराद गोख्रोङै जोङो जुजिगासिनो दङ नाथाय बे 32आवहाय बिराद गोजौ फाराग माने जायफोर जोंनि हेंथा हान्जा आरो जोंनि गेजेराव माने भट शेयारा बिराद गोजौ माने डिफारेन्स दङ गतिके रावजोंबो एलायन्स जानायनि बाथ्रा फैया इउपिपिएलआ 10 तारिखआव इलेक्सन जागोन 12 तारिखआव काउन्टिं जागोन नोंथांमोनाव बयबो रंजानो मोनगोन 12 तारिखआव आरो 15 तारिखआव क'क्राझारावहाय जोंहा प्रमद बर'नि दैदेननायावहाय इउपिपिएलनि सरकार जागोन नोंथांनिफ्राय आं बेखौ मिन्थिनो लुबैगोन रायजो राजाफ्राबो बेखौ मिन्थिनो लुबैगोन जे नोंथांमोननि पार्टी बे बा रायजो राजानि पार्टी इउपिपिएल पार्टीखौ भट होनांगौ मोनथाम रिजन खारन माने गिबि खोथाया जाहैबाय जोंनाव गोबाव बोसोर बावहाय असान्थि रावबो रावखौ फोथायलायनो हानाय गिलायनाय न'निफ्राय ओंखारलांबा फैफिनगोना फैफिना बेबायदि मोनसे गिनाय भाब दंमोन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव गोरोबलायै दंमोन दाङाबाजि दंमोन बे जोबनानै थांबाय गतिके जों सान्थि लाबोबाय सान्थि सुक्तिकारिफ्रा दिनै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड अल बड' स्टुडेन्टस इउनियन इउपिपिअ आरो बिटिसि ज' जानानै जोङो सान्थि सुक्ति खालामबाय नङा होमबा बिटिआर सुक्ति 27 जानुवारियाव गतिके बे सान्ति सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनोबा इउपिपिएलखौ जों पावाराव लाबोनांगोन नङा होमबा इउपिपिएलआ जिहेतु इउपिपिएलआव बांसिन सिगनेटारिफ्रानो इउपिपिएलआव दं आरो प्रमद बर'आ बेहाय लिड सिगनेटारि गतिके बिथांखौ सिप बानायोबा बिटिआर सुक्तिनि इमप्लिमेन्टेसना थाब जागोन सेकेन्डलि थांनाय 17 बोसोराव जेरैबायदि जाख्ल'नाय जादों बेयाव करापसन नों जब कार्डनि थाखा बे मेम्बार चेयारमेना जायो बिपिएफनि मानसियानो जाजोबो माइरङा नों 35 केजि मोननांगौबा 27 केजिल' मोनो नोङो बिधवा पेन्सनखौबो नोङो गावनि मानसिनोल' होयो माने फिसाय थानाय मानसिनोबो बिधवा पेन्सन होयो ओरैबायदि माने अल्ड एज पेन्सनाबो गावनि मानसिनो होजोबो गतिके
नोङो लामा सामा नोङो जुदि 8 इन्सि लामा बानायनांगौ बिसोर 2 इन्सिल' बानायो 2 इन्सिल' बानायो नङा होमबा आलखाथ्राया जुदि दुंग्राथाम होनांगौबा दुंग्रासेल' होयो बे लामायाथ' नों अखा हाबानो खुरख'जोबो नङा होमबा नोंथांमोना गावनो नुबाय ओरैबायदि गाज्रि अबस्था गतिके बे करापसन फ्रि जाख्ल'नायखौ होबथानो थाखाय जों इपिपिएल सरकारखौ लाबोथारनांगोन 3 नाम्बाराव जाहैबाय जोंहा मा होनो गुड गभर्नेन्स करापसनखौथ' खालामनांगौ जाहैबाय गोग्गो खुंथाय लाबोनो जायनि रल आरो नङा होमबा सोरनिबा जाहाथे दादागिरिया सलिया खुनु माबाया सलिया बेबायदि मोनसे रायजो राजा गरिबा जाय मोननांगौ बे मोनग्रोथों गरिबा सिगां दावखोग्रोलांनो मोनथों बे गुड गभर्नेन्सनि थाखायबो जोङो इपिपिएलआव भट होनांगौ अके थेंक इउ सार मोनथाम रिजन होनायनि थाखाय गोसो गोरबोजों नोंथांनिफ्राय फिननाय मोनथिनो लुबैदों 40आव बेसेबांसो सिट नोंथांमोना देरहानो हागोन देग्लायनि बे बोसोराव आं दहायनो बुंखाबायना 39आव जों लिड लानानै दं 39आव लिड जानानै दं जों 40आव 40 माने टक्कर होदों खिन्थु 39खौ जों देरहाथारगोन होननानै बिराद कनफिडेन्ट आচ্ছা बिश्वजित दैमारिया इपिपिएलआवबो जइन जानो हायोमोन आं बेखौ दाख्लैबावै बिथांजों जेब्ला मोनसे प्रग्राम जादोंमोन आं बेयावबो सोंदोंमोन बिथांनियाव आरो बिथाङा बुंदों बेवहाय इपिपिएल पार्टिया गोबां मोजां दैदेनगिरिफोर दङ आरो बेयाव खुनु सन्देह गैया बेवहाय बिथांमोना गोबां मोजाङै दैदेनलांगोन स' बे हिसाबै बिथाङाबो इपिपिएलखौ सापर्ट होदों आरोना स' बाट बिथांखौ जों खोनानो मोन्दों कि बिथाङा इपिपिएलआव जइन जानो नागिरदोंमोन बाट बिथांनो पलिसि मेकार बा मोनसे गोजौ बिबान मोननो होआखै माने मोन्थाय मोनाखै बेहा बिनि थाखायनो बिथाङा माने बिजेपिआव हाबदों स' बे बेसेबांसो सैथो बिजेपिआव जोंहा बिश्वजित दैमारि सारा हाबनायाथ' गावनि बेक्तिगत खोथा जाहैबाय गावनि डिसिसन बबे पार्टियाव हाबा बेखौ रावबो बादा होनो मोना बिथाङा हाबदों आं बिथांखौ बिराद सनमान होयो आरो नोंथांनि कुइसना राइट जे बिथाङा हायोमोनब्ला इपिपिएलआवनो फैनांगौमोन बिथाङा सिगांनि जोंबो गोदो दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन जों जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव जोंथ' आनसलिक लेभेलाव दंमोन बिथाङा सेन्ट्रेलाव दंमोन थ' जों गोदोनिफ्रायनो मानिबोदों बिथांखौ नङा होमबा आरो बर' हारिखौ दैदेनबोआखै नङा दैदेनबोबायबो एबार खनसेयाव एसे बेना गोरोन्थि जालांबाय नामा बिजेपिआव थांनाया दा बेबायदि सम फैथ'वाखै आरो बर'फ्राथ' बेबायदि माहारियारि हान्जाजों थाङा आं दाखालिबो मालाबा बुंखांबाय बबेबा मोनसे चेनेलाव जे गोदोबो बिराद गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा नेसनेल पार्टियाव हाबखांबाय जोंना प्रेमसिं ब्रह्म सार जाय बिराद गिदिर बड'लेण्ड आन्दलननि बिराद गिदिर लिडार बिथाङा गोदो कंग्रेसआव हाबदोंमोन खिन्थु बर' रायजो राजा रावबो थांफायाखै एबारबो नोंथांमोना नाय जोंहा बिश्वजित दैमारि सारमोना बिजेपिआव थांदों मानो थांदों आं बेखौ मिथिया खिन्थु बर' रायजो राजाया बिथांमोनजों थांफाया ओंखायनो बिथाङा हायोमोनब्ला रिजनेल पार्टियावनो फैनाया मोजांमोन इपिपिएलआव फैनाया मोजांमोन दाबो मस्ट वेलकाम मालाबा जुदि बिस्रा गोसोआ सोलायफिनोबा बिथाङा इपिपिएल हानजायाव फैनो हागोन जोंखौ दैदेनफैनो हागोन जों मानिगोन बिथांखौ सिबिगोन बिथांनि खोथा लानानै खामानि मावगोन गतिके बिथाङा दिनै बिपिएफ बायदि मोनसे हानजा जेराव माने खालि दादागिरिल' सोलियो लेखा गोरोंफोरनिबो खामानि गैया जोंनि इपिपिएलआव नाय नों गासिबो क्वालिफाइड मानसिफ्रा इपिपिएलआव दंजोबो जों लेखा गोरोंफोर गासिबो आरोखि पिएइचडि खालामनाय नङा होमबा एमए बिएड खालामनाय गासिबो इन्जिनियार डक्टर्स गासिबो जोंनि हानजायाव जइन खालामदों गतिके बिथाङा जोंनि हानजायाव फैयोमोनबा बिराद मोजां मोनसे सनमान मोनगौमोन आरो बे खोथाखौ लानानैनो गासिबो रायजो राजाफ्रा दायो कमेन्ट खालामगासिनो दङ बिथाङा मानो इपिपिएलआव हाबाखै बे बाथ्राखौनो लानानै आरोना ओमफ्राय दा आं पार्सनेलि बे बाथ्राखौ खोनानो मोनबाय नालाय आं बेखौ नोंथांनिफ्राय सोंनाय जाबाय आरोना थेंक इउ सार आरो फिननाय होबावगोन नामा बिनि सायाव ओरैनो सारा ना बे थेंक इउ सार स' बिटिसिनिफ्राय जों इनकाम मोननो हागोन हाया बिटिसि एरियानिफ्राय जेनेबा हमना ला ट्रेन्सपर्ट टेक्स जेनेबा गारि सारिनि सायावहाय हमनानै आरो लोगोसे टलफोरनि सायावहाय हमनानै बैयावबो क'क्राझारआव टल दं नामाथाय बेवहाय आरो जेरै फरेस्ट टेक्स इलिगेल सिज खालामनाय नङा होमबा आरो बिनि सायावहाय लेन्ड टेक्स स' बेफोर टेक्सफोरखौ बेसेबांसो ओरैनो माने बेसेबांसो इनकाम मोनो माने बिटिसिनिफ्राय नोंथांनि मथेब्ला आरो बेखौ थांनाय बिटिसि सरकार जेनेबा गोजाम सरकार थांनाय दा रुलिं पार्टि आरोना जेनेबा बिपिएफ पार्टिया बेसेबांसो बिनि सायावहाय माने खामानिखौ मावखो जेनेबा नोंथांनि मथेब्ला मोनसे खोथाया मा आं पार्सनेलि पलिसि स्टाडिसनि सासे स्टुडेन्ट नङा होमबा आं जेब्ला फरायबाय थादोंमोन पलिसि स्टाडिया आंनि मोनसे पेपारमोन गतिके पलिसि रिलेटेड एफा एनैबाबो मिथियो गतिके आं बुंदों मोनसे फिसा एग्जाम्पल होनि मेनिफेस्ट'खौ लिरनायाव आंबो दंफायो मेनिफेस्ट' कमिटिनि आइ एम वान अफ द मेम्बार गतिके बाव जों मोनसे नुदों जे इजि रेभिनिउ फैनाय मोनसेल' उदाहरन होनि जों जे बिटिआरआवहाय जेसेबां डिपार्टमेन्ट दं हमना लादो दा 47टा डिपार्टमेन्ट फैगोन मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव मोननै मोनथाम स्किम थायो मोनब्रै थायो नङा होमबा गोबां स्किम्सफोर थायो बे स्किम्सफोरखौ जे एप्लाइ खालामो पाब्लिकआ बे एप्लाइ खालामनायनिफ्राय जोङो फास फैसाबो मोना नङा होमबा दा दिनै हमना लादो उदालगुरिनिफ्राय जों क'क्राझाराव फैनानै एप्लाइ खालामफैनांगौबा
फैगासेयाव 1000नि खमै 1000 खमै जाया थांगासेयाव 1000 2000 2000 आरो हटेलाव थाफैनांगौ बबे 1-2000 हमबावदो मथथे 5000नि खमै जाया खनसे फैगासेयाव दा दिनैनि थारिखआ जाहैबाय माने आईटी रिभलुसन नङा होमबा दिनै हमना लादो भारत सरकारनि स्किमखौ रावबो थांनानै दिल्लीयाव एप्लाइ खालामहैया गतिके बे स्किमफोरखौ जोङो डिजिटेलाइज खालामगोन अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन मबाइलाव सेरगोन नङा होमबा हमना लादो नोंथांनो ट्रेक्टर नांगौ अनलाइन एप्लाइ खालामगोन नोंथांनो जब कार्ड नांगौ अनलाइन एप्लाइ खालामगोन रेशन कार्ड नांगौ अनलाइन एप्लाइ खालामगोन अनलाइन एप्लाइ खालामोबा मा जागोन मोननै रोखोमनि लाब जागोन मोनसेया जाबाय उदालगुरिनिफ्राय फैबा 5000 खरस जायोमोन दा हमना लादो जोङो 5000 खौ बार होदो मोनसे फर्माव जों 50 थाखा लाबाय 50 थाखा लायोब्ला खरस जागासिनो दंमोन 5000 दा बेसेबां खरस जाखो अनलाइनाव 50 थाखा बेसेबां लाब जाखो पाब्लिकआ 4950 थाखा 4950 लाब जाबाय पाब्लिकआ नङा होमबा सरकारा मा लाब जाखो बे 50 रुपिस मोनबाय जोंनाव बिटिआर आव जुदि 40 लाख मानसि जायोबा 40 लाखआव 20 लाख मानसिया जुदि बे स्किमफोरखौ एप्लाइ खालायोबा 47 डिपार्टमेन्टनि 20 लाख एप्लिकेसन एनुवेलि मोनोबा जोङो एनुवेलि बेसेबां जाखो 100 crore स्किमनिफ्रायनो फैयो नङा होमबा 50 रुपिस बा नोङो 20 लाखआव 10 लाख बा 50 कोटी 20 लाख बा 100 कोटी 100 कोटीया ओनलि माने स्किम एप्लिकेसन फैगोन जोंहा बुजिबायना दा बे मोनसेल' एग्जाम्पल होदों जेरै जोंना टाउनफोरखौ अक्सन होयो दिनैबो नों क'क्राझार टाउनखौ बिराद खमनि जों अक्सन होयो बिलफोरखौ जों बिराद खमनि अक्सन होयो बिराद गिदिर गिदिर जोंनि गसाइगाव टाउन आं गसाइगावनि अरिजिनेलि गसाइगाव टाउनखौ दिनैबो 1.5 लाख 2 लाखनि अक्सन होयो नङा होमबा वेट इज अबाउट क्रर्स इनकाम जायो नङा होमबा क'क्राझार टाउननि दखानफ्रा जायफोर मिउनिसिपाल बर्डआ बानायदों बेनि माने भाराया दिनैबो 500 थाखाल' नङा होमबा वेरिस मोनसे न'नि भाराया दिनै कमार्शियेल नङै ओरैनो स्टुडेन्टफ्रा थानो नागिरनाय भारायाबो दिनै 3000 खम गैया दा कमार्शियेल रुमनि भाराया मात्र 500 थाखा माबोरै जागोन बे गतिके बेखौ नों 500 1000 बारायबाबो 2000 लायोबाबो नोंहा बेसेबां 100 crores बाव रेभिनिउ फैयो बेफोरनि सायाव माने थांनाय सरकारा स्पेसियेलि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफनि सरकारा बिथांमोना रेभिनिउ जेनेरेसननि जेबो खामानि मावाखै आरो बेबायदि पलिसि गोरों पलिसिखौ मिथिनाय मानसिफोरखौ लाफानाय बिथांमोना जाहायाखै नङा होमबा दा बेफोरजोंनो माने बे नों दहाय बुंनाया लायबिलिटिस 3000 crore लायबिलिटिस बे आसाम सरकारनिफ्राय मा फैगोन दिल्लीनिफ्राय मा फैगोन बेखौल' नेबाय थाबाय बिथांमोना इन्टारनेल रेभिनिउ जेनेरेसननि बिथांमोना खामानि मावाखै जायखौ इपिपिएलआ मावनो थाखाय लादों आरो इस्ताहाराव नुदों नोंथांमोना बोसोरे एटलिस्ट 1000 crore मिनिमाम 1000 crore माने इन्टारनेल रेभिनिउ जेनेरेसन बिटिसिआव खालामनो थाखाय जोङो सेस्था खालामगोन अके सार इउजि ब्रह्म बिथां माने इउजि सार आरोना इउजि ब्रह्म सारा गावनि बिबानखौ आगारनानै प्रमद बर' बिथांनो होदोंमोन नङा होमबा दा बिथांखौ गभर्नर हिसाबै जुदि इउपिपिएलआ सरकार दायोब्ला बिथांखौ गभर्नर हिसाबै सायख'गोन बेसेबां सैथो बे बाथ्राया बिथाङा बर' हारिनि वान अफ दि टलेस्ट लिडार बिथाङा बड'फाजों खामानि मावबोदों बेनिफ्राय दिनैसिम जोंनि पार्टिनि जे आइडिअलजि प्रिन्सिपल बिथांनि आइडिअलजि प्रिन्सिपलजोंनो सोलियो बिथांनि डिसिसनानो फाइनाल बिथांखौ जों साफ्रोमबो मानियो बे जोंनि गुरु नङा होमबा गतिके बिथाङा जौसिन मासि मोननाया जोंनि थाखाय खुब गोनां बिथाङा सासे रेसपेक्ट मोनदों गभर्नरनिबो जौसिन मोनोबाथ' आरो मोजां खिन्थु जों बयबो जुदि सरकाराव फैयोबा नारसिनथारनानै एटलिस्ट बिथांखौ गभर्नर खालामनायनि जों माने सेस्था खालामनो नागिरदों आरो मोनोबा मोजां जोंहा सासे आगोलाव जाखांबाय रन्जित मुसाहारि आरो सासे जाबावोबा बर' हारिनि थाखायनो बे मोनसे जारिमिन जागोन आरो रन्जित मुसाहारि बे आइपिएस मेघालयआव जादोंमोन नामा स' थेंक इउ सार जोंनि स्टुडिय'सिम फैनायनि थाखाय जोंनि कुइसना बेनोमोन गोबां रायजो राजाफ्रा मोन्थिनो मोनबाय बायदि मोनदां गोबां नोंथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ स' आसा खालामो नोंथांमोननि पार्टिया देरहागोन आरो जेसेबां हानि रायजो राजाफ्रा बेवहाय गावसोरनि लिडारफोरखौ जायगानि लिडारफोरखौ सायख'लायनानै बबे सासे मानसिया मोजां बेखौ होनो साननानै नोंथांमोना भट होदो आरो आं खेबसेबाव बुंबावो गोजोननाय थाबाय सार फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच खुलुमनाय थाबाय